बे सावगारियाव नुनाय बिसि फिसाय सानैजों थांनाय 20 मार्च रबिबारखालि बेलासिनि समाव मावरियागाव गामिनिफ्राय थिनालि लावरिफारा न' फारसे गिदिंबोफिननाय समाव दैमालु नार्जारि आरो गावनि आंगो बिसि सानैजों जयै फैबाय थानाय समावनो मिथिस्लाबै आखायाव लानाय मनाया लामायाव गबोनानै गोबां नांगौ नांगौ फोरमानलाइ एबा driving licence, RC, भटार कार्ड, आधार कार्ड, एटिएम कार्ड गबोयो। लोगोसे गावनि बिसि बिदां बसुमतारीनिबो bank passbook, Aadhaar card, PAN card, ATM card गबोयो। बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर मोनसननानै दंब्ला अन्नानै 7086652986 बे जानबुं नम्बराव खिन्थाहरनो थाखाय नखरनि सोद्रोमाफोरा खावलायदों। गोमाजानाय बिजाथिफोरनि मुं आरो थंआनो जाबाय दैमालु नार्जारि, गामि लावरिफारा, लामा हल्थुगाव, जिल्ला क'क्राझार, पिन नं 783370। बिदां बसुमतारी, गामि सानजा मावरियागाव, लामा खाखरमारि, थाना सेरफांगुरि। बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 68थि भारत रत्न लकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफि जोलुर बादायलायनाय। बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन। गुवाहाटी sports association in association with सुबुंथि फाउन्डेसननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाझरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन। गासै मोनब्रै गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि, United चिरां दुवार एफसि, चिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार। बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्चखालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि, 26 मार्चखालि शिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 27 मार्चखालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 28 मार्चखालि इउनाइटेड चिरां दुवार एफसि आरो शिलं लाजं एफसि, 29 मार्चखालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि, 30 मार्चखालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो शिलं लाजं एफसिनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय। नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन।